खुलुमबाय। राजखान्थिजों गंसे नखरा थेर बेथेर बायफ्लेलाङो। माबायदि राजखान्थिजों गंसे नखरा बायफ्लेलाङो आरो सोलोंथाइजों नोंनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हायो। मा सोलोंथाइ? फरायनाय सोलोंथाइ नामा? भिडिअखौ जोबजासिम खोनासं। बेनिफ्राय फंनैसो बाथ्रा सावरायग्रोनि। जोंना बिफां मुरानि निम दंफां गायनाय सेंग्राफोर मा खालामनो नागिरदों? 5000 जनसो लाइमोन सेंग्रा सिख्ला ओंखारनो हागोन ना हाया? दा गासैबो बुङो बर' हारिया खौसे जानांगौ। इउपिपिएलआबो बुङो, बिपिएफआबो बुङो, बनसुआबो बुङो, एबसुआबो बुङो, एपिबि गासैबो बर' हारिया खौसे जानांगौ होननानै बुङो। दा आंनि आइडिया सेंग्राफोर दोना दोन कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम मा लिरनो गोसो। बिफां मुरानि सेंग्राफोर सिख्लाफोर दा जोङो 5000 जनसो सेंग्राफोर लाइमोन सेंग्रा सिख्ला ओंखारगोन ना इउथ्स। जों साफ्रोमबो लिडारनि न' थांगोन। एबसुनिफ्राय लाना बिपिएफ, इउपिपिएल, बनसु गासैबो लिडारनि न'खर थांगोन जों बाथ्रा सावरायगोन। जोङो राजनिति खालामा, राजखान्थि खालामा। मानो होनोब्ला दिनै जोंनियाव जेसेबां दल संगठना हारिनि थाखाय ओंखारदो गासैबो राजखान्थि नांलायलायदो। बिसोर बिब्दि बिसोर बिब्दि बिसोर बिब्दि बिसोर बिब्दि। बेवहाय हारिया बोरै खौसे जागोन? बिसोरो बिसोरखौ रायो, बिसोरो बिसोरखौ रायो, बिसोरो बिसोरखौ रायो। बेनिफ्राय हारिखौ खौसे खालामनो सानो। हारियाथ' बेफोरबायदि मालाबाबो खौसे जानो हायाना। हागोन नामा? अब्ला जों लाइमोनफोरा दा मा मावनांगौ? सिम्पल आइडिया। जों ओंखारनांगौ 5000 जनसो। 5000 जना बेसेबां जागोन मिथिबायना? नोंनि न'खर गासैखौबो लाजोबनानै लाख लाख जालांगोन। जोंनि खामानिया राजखान्थिनि नङा। जोंनि खामानिया राजखान्थिजों सोमोन्दो गैया। माबायदि जागोन? 5000 जन लाइमोन सेंग्रा सिख्लाया हाग्रामानि न'आव थाङोब्ला, प्रमद सारनि न'आव थाङोब्ला, सोरबा बनसुनि लिडारनियाव थाङोब्ला, सोरबा एपिबि लिडारनियाव थाङोब्ला, बैसोरजों थाफानाय गासिबो गोरों मानसिजों जों रायलायोब्ला बैसोर जोंखौ सापर्ट खालामालासिनो थानो हागोन? बैसोरनो जोंजों फैगोन। बेनिफ्राय बैसोर गोरों मानसिखौनो जोङो मा खालामनो हागोन? बैसोरनाव थानाय गोरों मानसिखौनो। बेबाराव आं न'आव थांब्ला माखासे लिडारफोरनियाव हाबगोन आं बेनिफ्राय सोंगोन हारिनि थाखाय बेफोरबायदि लाइमोन सेंग्रा सिख्ला ओंखारनायदों। दा बिथां सानसुमा खुंगुरखौनो लोगो हमगोन आं। सोरबा बिपिएफनि लिडारखौनो लोगो हमगोन आं। जेरै नाम बावलायलांबायलै आं, फैलायलांला। एबसुनि लिडारखौबो सोरखौबा लोगो हमगोन आं। बेफोरबायदि हारिनि जौगानायनि बा हारिनि डेभेलपनि बा हारिनि खौसे जानायनि माखासे लाइमोन सेंग्रा सिख्लाया ओंखारदों। नोंथांमोना बिसोरजों जगदान जानानै बाथ्रा बुंगोन ना बुङा, खामानि मावगोन ना मावा? माबायदि जागोन? लाख लाख मानसि जालांगोन। सेंग्राफोरा दाबायदियाव बेफोरबायदि हारिनि थाखाय खौसे जानायनि थाखाय सोरबाफोर ओंखारोब्ला हागोन ना सेंग्राफोर ओंखारनो? 5000 जनसो खेबसेनो ओंखारग्रोनो। माबायदि जागोन सानना नाय। बिथां प्रमद बर' सारनि न'आव 5000 जन सेंग्राफोरा हारिनि खौसेनि बागै बाथ्रा रायलायनो थाङोब्ला माबायदि जागोन? अनजालि दैमारि, डक्टर अनजालि दैमारिनि न'आव थांगोन। माबायदि जागोन? बिथाङाबो लोगो जानांगोन। मानो होनोब्ला दिनै राजखान्थिनि थाखायसो बर' हारिया थेर बेथेर जालांजोबदों। जागोन ना जायाखै? आगोलबो जोंनि बर' हारिया गावजों गाव बुथारलायखायोमोन। बेनि उनाव जेब्ला बिटिसि जाबाय, बिटिसि जानायनि उनाव जोंनि बर' हारिया गावनि न'खरा ओरैबायदि थेर बेथेर जालांदों। थाखा फैसानि थाखाय गोबां मानसियानो करोड़पतिबो जालांदों। गोबां मानसियानो फैसाखौ ओरैबायदि आलाय सिलाय गारदोंबो। नोंथांमोनहा मिथिया, जों गोबां मानसिखौनो मिथिगौ। जेरै फिल्मफोर बानाय देखायदो माबायदि थाखा फैसा बरबाद खालामदो, सोरनो गारदो, सोरनियाव गारैदो। हिसाब गैयि थाखा फैसाबो जादों, हिसाब गैयि थाखा फैसाबो गारदों। बेनिफ्राय जोंनि बर' समाजाव राजखान्थि जाजोबनानै थेर बेथेर। गामि मोनसेयाव बबेबा बर' गामि मोनसे धांका दङना, मोजाङै बिराद मोजां, बेवहाय राजखान्थि गैया, दावराव दावसि गैयै, बेफोरबायदि बर' गामि दंना? आंनियावथ' आं बुंनो हाखायाबाय। थांनायाव बबेनि लोगो नांनानै बिपिएफनि लिडाराबो जोंहानि न'आव जेबोखौनो होखाया। आदा थैनायाव माइरं बस्थासेखौनो हराखै। बैफोरबायदि लिडारा जोंनि न'आव फैबाय
आंनि न'खौसो अन्थाइ खुबैजोब्बाय दाबो आंनि थिंआ गब्लंनाया अखा सेरो सोलायजोबनो हायाखै आं थिंखौ राजखान्थिया माबायदि खालामदों ना मोनसे गामियाबो थेर बेथेर नांलाय खमलाय राजखान्थियाव माबायदि जादों ना गामिया बायजोबलांदो न'खरा बायजोबलांदो आंनि आदाया थैनायाव एमएलए मोन नामा जोंनि आदानिनो लोगोथार बरमायाव थायोमोन बिपिएफनि मनेस्वर बिथांहा 3000 फैसा हरदों आंनि आखायाव बेनिफ्राय बनमालि नाम लागोन आङो बिथाङा फार्स्ट एमसिएलए मोन बिथांनियावबो बिदोंमोन आंनि न'आवनो अफिसमोन केम्पिंमोन जानाय लोंनाय आदा थैनायाव बेनिफ्राय ठिकादार फानबाय दोङोमोन हा जेबो गैया रावनिफ्रायबो बेनिफ्राय बे ठिकादार फानबायानो एमसिएलए जाना आंनि न'आव फैनायाव आंनि न'आसो अन्थाइ खुबैनानै गब्लंलांजोबदो केटेक आंनि न'आसो मोनदोबा मा मोनजादोबा मा सोरनिफ्रायबा आंनि न'आसो दासिमबो आं थिं सोलायनो हायाखै बेफोरबायदि काहानि मुसलपुरनि इहेम बिथां गान्दानि आलासि थांदों आं एप्लिकेसन लिरना होदों आदा आंनि आदा थैनायाव माबा मोनसे अनसुंथाइ हर माबा होनो थाखाय होनना जेबो गैया जेरै दा बिथां रन्जन दैमारिया 20 दिननि थाखाय न'आव फैना दङ बिथांनि लोगोआबो बिथांखौ खबर लायाखै खोमा दिनैनि दिनाव हारिनि सेक्रिफाइस खालामनायनि जिउ जारिमिना सोरनियाबा बिराद मोजाङै थांदों हारिनि थाखाय नांग्राफोरनिया सोरनियाबा बिराद मोजां नायफिनबो जादों सोरनियाबा जेबो गैया बर' समाजाव बेफोरबायदि गासैबो राजखान्थिनि थाखाय दिनैसिम बर' समाजा थेर बेथेर जाजोबलांबाय बेनिफ्राय नाख्रेब जाजोबबाय रावबो गैया दिनैनि दिनाव बर' समाजनि मानसिफोरखौ नाख्रेब जाजोबबाय बर' समाजा राजखान्थि खालामै खालामै अब्ला दा सेंग्राफोरा ओंखारनो हागोन ना 5000 जन जियानो जा सेंग्राफोर बिफां मुरा खात्रा जोंनिया ना जानांगौब्ला जों ओंखारनानै हारिखौ खौसे खालामनायनि रायलायनांगौब्ला बिराद डेन्जार जागोन जों ओंखाराखै ओंखारनांगौब्लासो दै जों गासैनिबो न' थांगोन सावरायगोन जों सब लोगो जाजोबनांगोन जोंजों आरो जों 5000 जन 10000 जन सेंग्राया ओरै इयुथ्सआ जोङो लोगो नांना जमा जाना थागोन ना जोंखौ नागिरना फैनो गोनां जागोन मिथिबाय सेंग्राफोर जोंनियावबो गोलैनांगौ जागोन ना नांगौ समाव जों नाथाय राजखान्थि खालामनो मोननाय नङा बेवहाय दा जियानो जा गंसे न'खरा माबायदि बायो राजखान्थि जायोब्ला दा गंसे न'खरावबो बायदिसिना बाथ्रा एरसनलायनाय बाथ्रा बुंलायनाय रावबो बुजि मोना हा जों गावबा गाव धांका थिक्का थायाब्ला नोंनि न'खरखौ सिफायनो हागोन ना गुबुना बायदिसिना बाथ्रा एरना होगोन नोंनि न'खराव फिसालानि बिमानि बायदिसिना नंगौना नङा नों निजे थिग नङाब्ला नों निजे बुजियाब्ला नोंनि न'खराबो बायलांजोबो राजखान्थि जायोब्ला नोंनि न'खराबो थेर बेथेर बिमा बिफानि गेजेरावबो बायलांजोबो बेनिखायनो गंसे न'आव मालाबाबो राजखान्थि जानाङा गंसे न'खराव बेखौ सोर बुंदों मिथिबाय मैया जों जेब्ला फन रायलायबाय थादोंमोन नोंसोरनि आबै मेदाम बाजैया बुंदो गंसे न'खराव राजखान्थि जायोब्ला न'खरा बायजोबलाङो जेरै जोंनि बर' हारिया दिनै राजखान्थि खालामै खालामै थाखा फैसानि बायदिसिना बिथिङावनो दिनै जोंनि बर' समाजाव गामि ओनसोलावबो सब माने नायलायनो हायै एना एनि मोनफ्रोमबो गामियावनो आगोल इदि नंद्रायामोन दिनै जोंनि बर' समाजाव ओरैबायदि नायलायनो हायै राजखान्थि जाजोबनानै थेर बेथेर जायनो गोसो बेनो जोंनि बर' समाजखौ दिनैनि दिनाव ससियेल मिडियायावबो रायनो हाबोयो मानि थाखाय राजखान्थि जानायनि थाखाय थाखा फैसा बयबो गावबा गाव खौसेथि गैया नंगौना नङा गंसे न'खर बेबो बर'मोन गंसे न'खर बायजोब्बायना बर' समाजा अब्ला सेंग्राफोर कमेन्ट खालाम 5000 जन सेंग्राफोर ओंखारनो हागोन ना हाया जोंना टाइम नांगोन दानो नंथ'आ हागोन ना हाया ओंखारोब्ला जों ओंखारगोन जोङो राजखान्थि खालामा जोङो बाथ्रा सावरायगोन साफ्रोम लिडारदोबो सब क'क्राझारनिफ्राय लानानै बनसुनि लिडारनिफ्राय लानानै सानसुमा खुंगुर बिथांमोननिफ्राय दावराय देख्रे सारमोन सब रायलायजोबगोन जोङो गासै मानसि बे एबसुनि दिपेन बर' सारमोनखौ लानानै सब रायलायजोबगोन जों राजखान्थि नङा बेवहाय अब्ला लोगोफोर जय हिन्द